इउजि ब्रह्म गोविंद बसुमतारी मा ओंखाम मोनजायाखै नामा आसाम एसेम्ब्लियाव बिथांमोना एकदम आदार मोनजायै बायदि थैआं बर'बां नोंथांमोना आसाम एसेम्ब्लियाव थाङोबा सेलेन बथल सानसे सिगां होनानै थांखा मा दुर्बल नोंथांमोना झारखंड 1,31,273 কোটি টাকা কিন্তু মুখ্যমন্ত্ৰীজনে হেলিকপ্টাৰখন নেৰে ইয়াৰ পৰা খেতিলৈ বিয়া খাবলৈ গলেও তেওঁ হেলিকপ্টাৰখন লৈ যায় চাৰ্টাৰ্ড বিমানখন লৈ যায় আৰু গুৱাহাটী উন্নয়ন দপ্তৰৰ মন্ত্ৰী আনকি এৰিয়েল সাৰ্ভে কৰে এভিকচনৰ তো গতিকে ৰকম শান্তি ৰকমত এই চৰকাৰৰ দিনত এনকাউন্টাৰ হৈছে 176টা এনকাউন্টাৰত মৃত্যু ঘটিছে 61 জন এনকাউন্টাৰত আঘাতপ্ৰাপ্ত হৈছে 139 জন অৰ্থাৎ ভুৱা এনকাউন্টাৰ হ'ল এই চৰকাৰৰ নীতি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা অহাৰ পাছত 153 জন কৃষকে আত্মহত্যা কৰিছে 153 জন লোক থামনেलाव थानाय बायदि नुखाबाय सोरबाया थैआं बर'बां आरो उखिल गगैनि माखासे बुंनाय बे भिडिअनि फुटेजाव जायफोर इउपिपिएलनि गोहो बोलोजों एमएलएआव जायफोर दं जायफोर बर' एमएलएफोर बिथांमोना फंसेबो बिटिआर एकर्डनि दफाखौ बुंनो हाया जेरैबायदि थैआं बर'बां जानानै ओंखाम मोनजायाखै नामा इउजि ब्रह्मनि महरखौ नाय गोविंद बसुमतारीनि माखासे जिरायनाय एक्टिंखौ नाय माखासे बिथांमोननि जायफोर इउपिपिएलनि जायफोर एमएलए बिथांमोना बेसेबां लाजिथावना थैआं बर'बां बिथांमोननि महर मुस्रिया मा आसाम सरकारनि पारसेन्ट मोनजायाखै नामा बिटिआर सरकारनि पारसेन्ट मोनजायाखै नामा नोंथांमोना थैआं बर'बां सानसे सिगां नोंथांमोना सेलेन बथल शक्तिनि माखासे सेलेन बथल थुनानै फै सानसे सिगां लानानै फै मा दुर्बल जेबो खोथा बुंनो हाया उखिल गगैनि बुंनाय बायदि माखासे बुंनो सोलों फंसेबो एक्सन डिबिफोरनि जेंनानि सायाव फंसेबो बिटिआर दफानि सायाव फंसेबो बुंनो हाया नोंथांमोनखौ सोरबा प्रमद बर'नि महर मुस्रिखौ लानानै नोंथांमोनखौ भट होनानै देरहाहोनाया नोंथांमोननि माखासे महर मुस्रिखौ लानानै नोंथांमोननि माखासे साहसखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा एक्सन डिबिफ्रा नोंथांमोनखौ देरहाहोदोंमोन देरहाहोनायनि उनाव नोंथांमोना दिनै आसाम एसेम्ब्लियाव मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हाया जाहोना मा प्रमद बर'नि माखासे बिथोन बादिसो नोंथांमोना सोलियो नामा आसाम एसेम्ब्लियाव थाङोबा एक्सन डिबिफोरनि खोथाखौ दा बुं बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ दा बुं बेबायदि नोंथांमोनखौ प्रमद बर'आ फोरोंहरदों नामा प्रमद बर'नि माखासे साइज बाइजखौ लानानै रायजो राजाफ्रा भट होआखै नोंथांमोननि साहस नोंथांमोननि महर मुस्रिखौ लानानै नोंथांमोननि जाथि खुरमाखौ माखासे नायनानैसो नोंथांमोनखौ भट होनानै देरहाहोनानै बेबायदि गादियाव दैथायहरदोंमोन नाथाय रायजो राजाफोरनि साननाय एक्सन डिबिफोरनि साननायखौ नोंथांमोना फेलें खालायदों केसनि जेंना जोबथेसालियाव थानाय जेंना जिखुनु जाया बिटिआरनि दफाफोरखौ नोंथांमोना मानो फंसे बुंनो हायाखै आबसुफ्रा लिड लादोंमोन माथो थांनाय बोसोरफ्राव गामि गामि सेंग्रा सिख्लाफोरखौ इन्टारभिउ लानाय बोरो फंसेबो आसाम एसेम्ब्लियाव बुंनो हाया फंसेबो बुंनो हाया आरो आसाम एसेम्ब्लिनि साननै सिगां दिपेन बर'आ मानो फंसेबो आसाम सरकार बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ मानो फंसेबो खावलाया मानो खावलाया जेब्लासिम प्रमद बर' थागोन अब्लासिम आबसुनि दिपेन बर' थागोन अब्लासिम बर' हारिनि माखासे मावनो गोनां खामानिफ्रा आवगायनाय नङा आरो 10 बोसोर बर'फ्रा बेबायदिनो थाबाय थानो गोनां जागोन माखासे जुदि एडभान्स बर'फ्रा आवगायनो गोनां जायोबा एक्सन डिबिफोरनि माखासे जेंनाखौ जुदि सुस्रांनोब्ला माखासे जुदि जोबथेसालियाव थानायफोरनि जेंनाखौ सुस्रांनोबा प्रमद बर'नि गादिखौ आउट खालायनांगोन दिपेन बर'नि गादिखौ आउट खालायनांगोन अब्लासो बर'फोरनि खौसेया बर'फोरनि थासारिया खौसे जागोन प्रमद बर'नि खोथाखौ हासि गनसिजों समानबो दिपेन बर'आ बारनो हाया अब्ला आसाम एसेम्ब्लिनि साननै सिगां आसामनि सोरबा एमएलए मिनिस्टारखौ सोरबा बिटिआरनि माखासे दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो रोंनो बिथाङा गावनि माखासे आबसुनि बिबानखौ लानानै जुदि बिथांमोनखौ जुदि खावलायोबा फैबाय थानाय इलेक्सनाव बिथाङा गुन्दाया गोमागोन बिनि थाखायनो फंसेबो आसाम एसेम्ब्लिनि सिगां आबसुफ्रा फंसेबो काउन्टार होआ मानि थाखाय काउन्टार होआ जोंथ' गारबोनाय समफ्राव नुदोंमोन आसाम एसेम्ब्लिनि सिगां सेक्रेटारि अफिसाव फैनानै धरना होनाय सेक्रेटारि अफिसाव फैनानै माखासे स्लोगान होनाय जों नुदोंमोन दिनैनि समाव मानो गैला लोगोसे आं दिनैनि समाव
बर' रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आङो खावलायो जायफोर इउपिपिएलनि माखासे गादियाव थानाय बा इउपिपिएलनि गोहोआव थानाय जायफोर एमएलएफोर आसाम एसेम्ब्लियाव फंसेबो राव बुंनो हायैया बेसेबां लाजिथावना एक्स एनडिपिफोरनि खोथा बुंनो हाया जेलाव थाग्राफोरनि खोथा बुंनो हाया जायफोर दावहायाव मुंख्लं जानाय जुद्धआव मुंख्लं जानाय बिथांमोननि फंसेबो राव बुंनो हाया सेंग्रा सिख्लाफोरखौ थांनाय बोसोरफ्राव माखासे इन्टारभिउ लानाय बिथांमोनखौ साख्रियाव सोसननांगौ फंसेबो बुंनो हाया आरो माखासे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ बुंनो हाया अब्ला बिथांमोनखौ गादियाव दोननानै मा लाब माखासे गारबोनाय समफ्राव जायफोर बिपिएफ हान्जानि एमएलएफोर मिनिस्टारफोर ओरैबायदि गसं गसं माखासे खोथा बाथ्रा बुंदोंमोन जायफोर सरकारखौ सालायदों आसाम सरकारा बिथांमोना माखासे बिथांमोनजों थाफानानै बिथांमोननि एगेन्स्टै बुंनाय खोथाफोरखौ लानानै सानसे समाव बिपिएफनि माखासे एमएलएफोरखौ गाज्रि मोनलायनाय जादोंमोन मालाबाबो पार्टिया देरसिन नङा हारियासो देरसिन होननानै बिथांमोना माखासे बिपिएफ हान्जानि एमएलएफ्रा माखासे खोथा बाथ्रा जों बुंबोनाय नुदोंमोन गारबोनाय समफ्राव दिनैनि समाव मानो फंसेबो राव बुंनो हाया मानो फंसेबो राव बुंनो हाया जाहोना मा बिनि थाखायनो आङो खावलायो इउजि ब्रह्मनि थेयां बर'बां आसाम एसेम्ब्लियाव थानाय गबिन्द बसुमतारिनि थेयां बर'बां आसाम एसेम्ब्लियाव थानाय बे बर'नि थाखाय लाजिथावना प्रमद बर'आ बिथांमोनखौ माब्रै आसाम एसेम्ब्लियाव दैथायहरखो नोंथाङा मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय बिथांमोनखौ चेन्नाइआव थोनहर गुबुन गुबुन माखासे देशाव थोनहर बिथांमोनखौ थाग्रा स्ट्रं खालायनो थाखाय आरो गबिन्द बसुमतारियाथ' फैबाय थानाय समाव बिथांनि बैसोआ आउट जाखाबाय बिथांनो सरकारानो टिकेट होखाला बिथांनि साइज बाइस बिथांनि बैसोआ टिकेट मोनला बिथांखौ हार्टनि बेमार माखासे बिथांनि देहानि थासारिखौ सरकारानो बिथांखौ आउट खालायगोन रायजो राजाफ्रा गबिन्द बसुमतारिनो फैबाय थानाय समाव गबिन्द बसुमतारिनो टिकेट होनाङा बेबायदि बुंनाय दरकार गैला सरकारानो बिथांनि बैसोखौ नायनानै बिथांनि साइज बाइसखौ नायनानै बिथांनो टिकेट होखाला रायजो राजाफ्रा साननांगौ जेबो गैया आरो इउजि ब्रह्मआबो बोरैबा जाबा बेहाबो एसे दुरबलताखौ बेबायदि देखायोबा बेबो टिकेट मोननाय नङा सरकारनि आयेन बायदियै बिथांमोननि बैसो साइज बाइसआ दुरबल बिथांमोननि माखासे सक्ति गोहो बोलोखौ नायनानै सरकारानो बिथांमोननो टिकेट होनाय नङा गबिन्द बसुमतारियाथ' फैबाय थानाय समाव सरकारानो बिथांखौ आउट खालायगोन बिथांनि बैसोआ थोनला तुरुन गगैआ थैनायनि सिगां थाग्रा आसाम एसेम्ब्लियाव थांबावोमोन आसाम एसेम्ब्लियाव गसंनानै बाथ्रा बुंबावोमोन तुरुन गगैआ हाग्राबारियाव थाबायग्रा मानसि हाथियार हमग्रा मानसियानो गबिन्द बसुमतारिया माबा थैहां बर'बां आसाम एसेम्ब्लियाव माबा ओंखाम मोनजायै बायदि गोदोना बाननानै थानाय बेसेबां लाजिथावना बर'बां गबिन्द बसुमतारिनि साइज बाइसआ बिथाङा लाजिनो सोलोंनांगौ एक्स एनडिपिनि फंसेबो आसाम एसेम्ब्लियाव बुंनो हाया जोबथे सालाव थाग्राफोरखौ उदां जानांगौ केसनि जेंना फंसे बुंनो हाया बिथाङा लाजिनांगौ सरकारनि आयेनाव जुदि सोलाय सोलु दङबा हायोबा गबिन्द बसुमतारिनि जायगायाव राकेश ब्रह्मखौ हो बिथाङा फाग्लाबाबो जग्लाबाबो आसाम एसेम्ब्लियाव खोथा बाथ्रा बुंलाबायबावगोनसो लाजिया फांजिया राकेश ब्रह्मखौ जुदि गबिन्द बसुमतारिनि जायगायाव होयोबा बिथाङा माखासे बुंब्रनानैबो बिथाङा माखासे खोथा बुंबावगोनसो बिथांमोना गुवाहाटियाव फैनानै ओंखाम रानदों नामा जुदि ओंखाम रानदोंबा गुवाहाटि बे बाथौफुरि गामियाव फैनानै बिश्वजित सारनि न' खाथियावनो आलायारन हटेल दं बेहायनो साम' मोनजायो खांख्राइ मोनजायो खुसिया मोनजायो जिखुनु जाया बर'नि अनला ओंख्रि मोनजायो नारजि ओंख्रि मोनजायो नोंथांमोना बायलायनाङा नोंथांमोना ओरैनो फ्रियाव मोनजालांगोन नोंथांमोना ओरैनो फैनानै जाफै बेखौ आं खावलायहरो बेबायदि दुरबल थानाङा नोंथांमोना एसे स्ट्रं जा खुसिया जाग्रा मानसिया मानो एसे दुरबल खुसिया जाग्रा मानसिया एसेबां दुरबल जायो नामा अनला ओंख्रि जाग्रा मानसिफ्रा एसेबां दुरबल जायो नामा नारजि ओंख्रि जाग्राफ्रा एसेबां दुरबल जायो नामा हो एसे थाग्रा जा इउजि ब्रह्मआ एसे स्ट्रं जा एसे गबिन्द बसुमतारिया स्ट्रं जा दुरबल बेबायदि एक्टिंबा नोंथ' फैबाय थानाय समाव नों टिकेट मोननाय नङा सरकारा नोंथांखौ फैबाय थानाय समाव नोंथांनो टिकेट होनाय नङा नोंथांनि बैसोआ आउट जागोन बेबायदि साइज बाइसबा